खुलुमबाय आं नै दा न'आव दंफैयो ओमफ्राय जों लेरेनिफ्राय फैबाय आरो खुनुरुखुम खस्थ' मस्थ'ब्लाबो थानोसै बे न'आवनो ओमफ्राय माथो खालामबावनो दैबाना जाबाय जेब्लाथ' जों रिलिफ थाखानांगोन ओमफ्राय जोंनि न'आनो दा बिराद अबस्था गाज्रि आरो एकदम जेव जेव गोबोरखि माबा माबि खानस्रि बमा एम्बुस्ट्र सेवनाय बायदिसिना मोनामजोबो ओमफ्राय बिदिनोसै आरो आंनि भिडिअखौ नोंथांमोना नायनो मोजां मोनोब्ला साबस्क्राइब खालामदो लोगोफोरनो शेयार खालामदो लाइक खालामदो कमेन्ट खालामदो नोंथांमोना आंखौ मा भिडिअ लाबोजानो लुगैयो आं बेखौ लाबोगोन ओमफ्राय थाबैनो नोंथांमोना आंनि इउटुब चेनेलखौ 1K साबस्क्राइबार खालामबानो जाबाय आरो 1 लाख ना मा होनो आंथ' बारा मिथिया अन्नानै आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो आरो आंनि दा रिलिफनि भिडिअखौ नोंसिनो दिन्थिगोन जा हायो एसेब्लाबो नै दा दालि सुनो लाबाय आरो बाल्थिङाव ओमफ्राय नायलांबाय थादो आं मानि बायदिसिना रायलायदोंमोन नालाय जेव जेव ओमफ्राय मोजां खोनायाखै दावराव दावसि ओंखायनो आङो भिडिअखौ बे साउन्डखौ अफ बानायनानै आं भइस रेकर्ड खालामफिननाय जाबाय आरो रायलायफिननाय जाबाय ओंखायनो रिलिफ नालाय गोन्दै लाहि जोंनि थाखाय जाबाय बायदिसिना बहाबा माबा माबि रायलायनाय खोनायो बायदिसिना दाउ खावनाय माबा खावनाय मालाया रिलिफआव थायो मालाया बिदिनो बिराद आरो सिखावफ्राबो सिखाव थायो नालाय नै रिलिफआव ओंखाम संगासिनो जोंहा रिलिफआव दं नै Kasi kan dulu, orang gendang. Nah ini sudah sampai rumah kamu nih. Bang Ramadi bisa tahu. Udah kerana ke? Karena mungkin ada jadi kosto aja soalnya. Sobat harus tunggu. Les pernah ada pernah jadi budak kata. Lobe. Ma dulu, itu sebenarnya lebih bisa sih ya. Ma dulu. Ayo bunda.
ओंख्रि मोनबाय आरो नै माइरं सुबाय लिरिबनि बास मा खालामगोन ओंखाम उन्दुनो मोना दिनै हा बहाय उन्दुदों एसे मोजां रायलायनांगौ माबा जानला मानसि रायलायो बिसोरो नै दा जों माबायदि अबस्थायाव दं ओमफ्राय नायदो जोंनि फालं सिस्टेमखौ एसे गोजौ जाबनानै दरसे दैया दरसे दा हरलाय दं ओमफ्राय नैबे बे नुनाय सिनानोमोन आरो बेसेबां लोमदों दैया एकदम बिराद दै आरो एकदमबारे सादा सुदा गेस टेस दंजोबो जारलाथार ओरैबो लेथेर फेथेर जोब मोनसेबो साफा खालामाखै दाबो एकदम नायजाखाया नै प्लास्टिक बजबनासो दोनदों नै न'आ नायजाखाया मोनसेबो साफा